गिबियावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जानानै दिनैनि नैबे मिडियानि गेजेरजों आङो गासैबो बर' हारिजों लोगोसे मोनफ्रोमबो हारिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो आसा फारिदों बे गोदान बोसोरा बयनिबो थाखाय मोनसे मोजां लामा मोजां साननाय लाबोनानै होफैगोन। दा दिनैनि जि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि सेथि जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम बर्डनि जि थांनाय 17 डिसेम्बराव खुंजानाय जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिनि थाखाय जोङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि एग्जाम बर्डजों लोगोसे जोङो जिल्ला आफादनि जानानै फिन खेबसेबाव आङो बरायग्रोदों आरो बे हाबाफारियावनो जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि चेयारमेन मानगोनां बासिराम रामसियारि बिथाङा बेवहाय दङ। लोगोसे जोंनि एग्जाम बर्डनिनो कन्ट्रलार मानगोनां दैमालु बसुमतारी दैमालु बर' बिथाङा बेवहाय दङ। दा दिनैनि जि गुबै नोंथांमोननि सेराव जोङो मिडियायाव लाबोनायानो जाहैबाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जि आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ दिनैनि गेजेराव फोसावनाय जाबाय बा जागोन। दा बेनिखायनो आं तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जानानै जोंनि जि दुलाराय बर' आफादा फोसावखानाय जि कुवालिटि एडुकेसन बेजों लोगोसे स्किल बेखौ जाफुंसार होनो थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा जि क्लास 6 निफ्राय 8 सिम जोङो जि गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै फारफ्रोमबो बिथिङाव दावगानो थाखाय कुवालिटि एडुकेसनखौ मोननो थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा बे आनजायसा रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो लानाय जादों। बेजों लोगोसे जिखिनि दिनैनि बादायलायनाय मुगायाव स्किल एन्ड कुवालिटिखौ मोननो गोनां जायोब्ला जोंनि फरायसा बिथांमोना फारफ्रोमबो बिथिङाव दावगानांगोन आरो बेखौ दावगानो गोनां जायोब्ला नैफोरबादि जि आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों थारैनो बे मिशन कुवालिटि एडुकेसननि सायाव मोजाङैनो मोनसे फिथाइ लाबोनानै होफैगोन जों बेखौ सानदों आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा गासै एबार बोसोराव माने 1968 फरायसाया फर्म फिलआप खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो 1194 फरायसाया एपियार्ड जादों। बेनि गेजेराव जोङो टप 5 जोङो मोनफ्रोमबो थाखोआव जोङो सायख'नानै बे रिजाल्टखौ जोङो दिनै आउट खालामनाय जागोन। जोंनि बर्डआ बेखौ फोसावगोन। आङो बेनिखायनो गासैबो बर' हारिनि जिखिनि बर' बिजोंजों फरायनाय बा बिगोमाफोरखौ आङो खावलायनो लुबैदों जोङो कुवालिटि एडुकेसन मोननो गोनां जायोब्ला नैफोरबादि जि आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद बा जि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो क्लास 9, 10खौ लानानै जि मोनसे माने बेबायदि माने टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंनानै जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि फरायसाफोरखौ साखाफारा खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लाफुंनाय जादों आरो बेखौनो बिथा खालामनानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादाबो नै दिनैनि समाव जिखिनि फरायसाफोरा टप 5आव हाबनो हाबाय आं बिथांमोनखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जानानै बरायबाय। बिथांमोननि जि गार्जेन आरो बिथांमोननि जि माने फरायसालिफोरनि माने गाहाय फोरोंगिरि बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों। फैबाय थानाय समाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा बेनिख्रुइ साबसिन एग्जाम जोङो खुंनानै जोंनि फरायसाफोरखौ जि माने स्किल एन्ड कुवालिटि एडुकेसनखौ मोननो थाखाय जों मोनसे राहा लाबोनो हायो बेयो मोनसे जोंनि थांखि आरो बे थांखिखौनो लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा बे आनजायसा रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो खुंनाय जादों आरो आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जानानै नोंथांमोन गासैनिसिमबो बे मेसेजखौ होनो मोननानै आङो गोजोननायखौ फोरमायदों आरो दिनैनि जि गुबै जोंनि प्रेसनि गेजेरजों जि फैनानै बाथ्रा बुंनाय आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जानानै नोंथांमोन गासैनिसिमबो साबायखर बावनानै आंनि जि बरायनायजों लोगोसे माने जि मोनसे बयनिसिमबो जि बोसोन जोंनि फरायसाफोरनि थाखाय आरो बेजों लोगोसे मोजां सोलोंथाइ मोननो थाखाय जि